थ' लोगोफोरनि प्लास्टिकखौ आनबक्सिं खालामबाय आरो बोखाजेनबाय बेखौ दोनबाय थाबा जोंहा मारामसो जायो गाज्रिसो नै बेखौ फिलिंखौ मालिकासो लानांगौमोन हलियाव आं लाबाय आरो फिलिंस लाग्राया सोर आंसो जाहैसिगोन दा गोदान गारिनि आनड्रेप खालामनाया थ' ओमफ्राय लोगोफोर नै गारि मालिकआ एकदमबारे माबा गाबोन नङाबा दाहाय ब्लग नुनो मोनगोन आरो बेनि चेनेलाव माबायाव पेजआव मामोनलाय पेजनि नामा बैसुमुति बर' कितना खुशी हुआ था बताओ बहुत ज्यादा 95% मागौ होनखो नोंलाय बेसे खुसि जादों पारसेन्ट खिथाबाय आरो बेसेबां पारसेन्ट ज' लोगोफोर फुजा सुजा होखांजोब्बाय नै मोनागुलायबाय नों दहाय देखायदोंना देखायाखैमोन लादो दानि लाना दोनदो माने आं बेलेगाव दसे थांब्रनांगौ जादोंमोन आरो लोगोफोर ओमफ्राय जोंहा आदाया हमनानै दोनदों भिडिअफोरखौ थ' लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअआ एसेनोसैमोन आरो ना थ' नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन थ' गासिबो गुड इभिनिं एन्ड गुड नाइट नै लास्ट बेखौनो लादो आनबक्सिं खालामगासिनो आरो प्लास्टिकखौ बोखागासिनो प्लास्टिक बोखानायखौबो आनबक्सिं होनोमोन जानो आनरेप माने प्लास्टिक होनायखौथ' रेपिं होनना बुंबायना ओमफ्राय दा बोखानायखौ आनरेप नामा बेगाव आंनि बेगाव नाय दिनैनिफ्राय खारदावसिगोन आरो ना बेजों आंखौ माने आं नै इथिंजाय जोंहा फंबाय ओमफ्राय नैबे बैनाय इसोर माने दासो मोनफैदों बिसोरखौ आं स्टेसनाव लायनो बिदोंमोन आरो ना गारिखौ एकदमबारे माने ओमफ्राय एसे अखाबो हादोंमोन नै लोगोफोर दै गोजा जानानै दं माने हाब्रु नांजानो गिदों आरो ना ओमफ्राय आं लांनो नागिरनायाव एकदमबारे माने नै आंहा नैबे सानैमोन नालाय स्कुटिजों सासे ओमफ्राय एक्सेलजों सासे लायदों आरो माने एक्सेलखौ सिङावहाय दोनदोंमोन आरो बेनिफ्राय स्कुटिखौ बाहेरायाव दोनदोंमोन आरो थ' आं माने एक्सेलखौ बरननो थाखाय स्कुटिखौ साइड खालामग्रोदोंमोन माने सिथ्लायाव दोनदोंमोन आरो साइड खालामनानै थ' बेयावनो एकदमबारे गाबनो जाबायानोसै माने लांजानो गिनानै जाबाय थारबाय मा होनना बुङो दा बेबायदि होननायखौ बेखौनो होनफिननि आरो दे मादि होननायमोन नों लांजानो गिनानै मादि होननायमोन दा एकदमबारे गोदानथ' नायनोसै माबायदि सालायो गाव थ' हाब्रु नांजानो गिनानै एकदमबारे होनलायथारबाय आरो रागा जोंदोंमोन ना गाबदोंसोमोन मिथिला माने थ' लोगोफोर बिदिब्ला बाय बाय गुड नाइट एन्ड गुड इभिनिं दा नायग्राफोरनि थाखाय गुड इभिनिं आरो दा 8टा बा 9टा 10टा बिदियाव नायग्रानि थाखाय गुड नाइट थ' लोगोफोर बाय बाय नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोन आरो ना